लोगोफोर नानि लोमजादोंमोन बरपेटा हस्पिटालाव लांदों नै दा बरपेटानिफ्राय फैबाय जों हस्पिटालनिफ्राय न'आव थांसिगोन थांनो फैबाय नायदो लोगोफोर गथ' फाग्लाया थथ'सा सासो लायो नायदो लोगोफोर दा ओरै सावथालपाराजों हाबसिगोन जोङो सावथालपाराजों हाबबाय माब्रा लामा सावथालपाराजों बल जोदों नामा दसे नायलांसै ओरै लामायाव अमा खानानै गुफुजोब्बाय ओ पार्टनार जाबो जाय बल खेला फिलिप बल खेला जोदों आदिवासी बल खेला mana udah meh pangkal maro meh udah meh ono kasap meh sen meh praun Yes me. Kone hai katiku. Hai. Galmar. Hai. Ale bol lekhlai da. Tu ro bang oi riar riar chandu.